मनसापुरि देवबार हाथायाव थांनायाव आंनि फैसा बेगा गोमादो सोरबाफोर लांफ्लांबायदोबा आंनि डकुमेन्टफोरखौ हरबानो जागोन। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि मुस्रिमा पम्पि दैमारिनि मानि बेगा 7 एप्रिल खालाराव सिमेन्ट सापरिनि देवबार हाथायाव गोमादों। लोगोसे बे गोमानाय मानि बेगाव भटार कार्ड, आधार कार्ड, बेंक पासबुक, एटीएम कार्ड, पेन कार्ड बायदि अरिजिनेल डकुमेन्ट्सफोराबो दंमोन। मानि बेग गोमाजागिरि पम्पि दैमारिया फोरमायबावनाय बादिब्ला मानि बेगाव अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरजों लोगोसे रांबो दंमोन। फोरमायबावनाय बादिब्ला सिमेन्ट सापरिनि गंसे गलायाव मानि बेगखौ गावनि साखाथियावनो दोनथ'नानै मुवा बेसाद बायबाय थानाय समावनो मानि बेगा गोमायो। बेनिखायनो सोरबाफोर बे मानि बेगखौ गोरोन्थियाव लांसनबायदोंब्ला एबा सोरबाफोर मोनबाय बायदोंब्ला मानि बेग आरो अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरखौ गथायफिननो एबा होफैफिननो थाखाय पम्पि दैमारि बिथाङा खौरांनि गेजेरजों खावलायदों। पम्पि दैमारिनि मानि बेग आरो डकुमेन्ट्सफोरखौ सोरबाफोर मोनसनबायदोंब्ला 8099464011 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। खुलुमबाय, आंनि मुङा पम्पि दैमारि, आंनि गामिया मागुरमारि। आं मैया सिमेन्ट सापरि देवबार हाथायाव थांनायाव आंनि फैसा बेगा गोमादो सोरबाफोर लांफ्लांबायदोबा आंनि डकुमेन्टफोरखौ हरबानो जागोन। आंनि फैसा बेगाव आंनि भटार कार्ड आरो जोंहा मालिकनि भटार कार्ड, आधार कार्ड, पान कार्ड गासिबो दंमोन। फैसाबो दंमोन आरो पासबुकबो दंमोन। फैसाखौ मोनाबाबो आंनि डकुमेन्टफोरखौ हरफिनबानो जागोन। सोरबाफोर आंनि फैसा बेगखौ मोनफ्लांबायदोबा डकुमेन्टफोरखौ गासिखौबो नोंथांमोना हरफिनबानो जाबाय। बेफोरबायदि पासबुक, भटार कार्ड, आधार कार्डफोरखौ दिहुननो थाखाय टाइम नांगौ, गोबां सम नांगौ। बिनि थाखाय सोरबाफोर मोनसनबायदोबा बेफोर डकुमेन्टफोरखौ हरफिनबानो जाबाय आंनो। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000039918 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।